हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आयुष डिपार्टमेन्टनि साख्रि ओंखारना फैदों दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलां साख्रिनि बागै नोंथांमोना पुरा डिटेल्सै बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो। लोगोफोर जोंहा बे आयुष डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय एडभार्टाइजमेन्टआ जोंहा 21 तारिखआव ओंखारना फैदों डिसेम्बरनि 21 तारिखआव फुल एडभार्टाइजमेन्टआ ओंखारना फैदों। दा नोंथांमोना बे साख्रिखौ अनलाइननो एप्लाइ खालामनो हागोन। दानिया आं नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों जोंहा साख्रिनि नामा मा होनो नोंथांमोना नायनो हागोन कमिउनिटि हेल्थ अफिसार जोंहा साख्रिनि नामा बेदै नोंथांमोना बेखौ नायनो हागोन बिनिफ्राय जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां दङनो 206टा जोंहा साख्रिनि भेकेन्सि दं माने 206 जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङ। दा बेहाय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन बेखौ बेहाय लिरनानै होखादों BAMS नङाबा BHMS थानाय जानांगोन नोंथांमोननि फरायनाया अब्लासो नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना स्टेट काउन्सिल एबा बर्ड अफ आसामाव रेजिस्टार जानाय जानांगोन बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि बैसोआ 45 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। दा बेनिफ्राय फैदो जोंहा मेन खोथायानो जाहैबाय बे कमिउनिटि हेल्थ अफिसार साख्रिखौ जुदि नोंथांमोना मोनफ्लाङोबा सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन बेखौबो बेहाय होनानै होदों। नोंथांमोना नर्मेल सेलारिया 25,000 जागोन माने 25,000 जागोन। दा बिनिफ्राय नोंथांमोननि पारफरमेन्सनि सायावबो नोंथांमोना माखासे इनसेन्टिभ मोननो हागोन 15,000 सिम बेखौ बेहाय होदों माने सेलारिनि अनगायैबो नोंथांमोननि जुदि पारफरमेन्सआ मोजां जायोबा नोंथांमोना 15,000 सिमहालागै मोनफादेरगोन बेखौ बेहाय लिरनानै होदों। दानिया फैदो जोंहा डिजारेबल क्राइटेरिया माबायदि जानांगोन बेखौ बे खोन्थादों नोंथांमोना लकेल लेंगुवेजखौ रोंनाय जानांगोन नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नैबे लिरनानै होदों दा बिनिफ्राय एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन होन्दों आरो बेहाय माबाखौ वर्किं एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन पाब्लिक हेल्थ सिस्टेमाव अब्ला नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय बांसिन मोजां जागोन आरो माने डिजारेबलखौ मोननो हागोन बिदि नङादि जेनेबा जायफोर बिथांमोना वर्किं एक्सपिरियेन्स गैया बिथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा बे नङा गासिबो एप्लाइ खालामनो हागोन बे डिजारेबल क्राइटेरिया गैयाबाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बिनिफ्राय लोगोफोर जोंहाथ' दायो एप्लाइ अनलाइना जागासिनो दङ बिनिफ्राय जोंहा एप्लाइनि लास्ट डेटआ जाहैबाय जानुवारिनि 3 तारिखआव जोंहा एप्लाइ अनलाइना जोबहैगोन दा बिनिखायनो लोगोफोर नोंथांमोना गोसो गुदुंबा एप्लाइ खालामनो गोसोबा नोंथांमोना एसे थाबैनो एप्लाइखौ खालामनो नाजाबानो जाबाय लास्ट डेटआ जोंहा फैगासिनो दङ। नोंथांमोना नायनो हागोन बेहाय 29 डिसेम्बरसिमल'मोन एप्लाइआ नाथायबा बेखौ एक्सटेन्ड खालामनानै होनाय जाबाय। दा बिनिफ्राय जोंहा सेलेक्सन प्रसेसआ माबोरै जागोन लोगोफोर जोंहा गिबियावनो सर्ट लिस्ट केन्डिडेटफोरा इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन बिथांमोनखौ माने गिबियावनो बिथांमोना मोनसे लिस्ट हगारगोन आरो बे लिस्टआव जुदि नोंनि नामा फैयोबासो अब्लासो नोंथांमोना इन्टारभिउखौ होनो हागोन। दा बेहाय नोंथांमोना जेबो रिटेन एग्जाम बेफोरबायदि होनांगौनि जेबो गोनांथि गैया इन्टारभिउनि सायावनो जोंहा सेलेक्सन प्रसेसआ जागोन। दा बे इन्टारभिउनि डेटफोरखौ बेहाय होआखै जायखिजाया बिथांमोना नैबे गावसिनि ayush.assam.gov.in बेहाय नोंथांमोना माने लिस्टखौ मोननो हागोन बिनिफ्राय इन्टारभिउनि डेटखौबो नोंथांमोना गोख्रैनो मोननो हागोन बे अफिसियेल वेबसाइटआव बेखौ बेहाय लिरनानै होदों। दा आं रिकुवेस्ट खालामो जायफोर नोंथांमोना बे क्वालिफिकेसना दङ नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। एप्लाइ अनलाइन लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन आरो जायफोर नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टखौ एसे फरायनानै नायनो सानदों नोंथांमोनाबो बे एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन। दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय आरो बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ मोननो थाखाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। गोजोन्थों।